एक्सपीरियंस। ओ भाई क्या हो गया? ओ क्या हो गया लिपो क्या हो गया? ओ भाई क्या था ये? सो गाइस हमको फूफाट हो गया, पूरा का पूरा फूफाट। बिना टिकट के हम आ गया था यहाँ पे, लेकिन हमको घुसने नहीं दिया। ओ माय गॉड, पहली बार एक्सपेरिमेंट। 4th फ्लोर। Oh, wanted Ryan Oh my god! Oh my reaction कलर reaction कुछ नहीं। Oh my god! ये क्या हो रहा है? Oh my! कौन बिल खालामना फैबाय जों भाई ड्रेसफ्रा ओरैसै बेवहाय जों ड्रेसफोर बायनांगौबा जोंना न'आ थांगोन आरोखि ना। मेरा खर्चायगा। तो हेलो गाइस, गुड मर्निंग, वेलकम टू माय न्यू ब्लॉग वीडियो। तो गाइस आङो नै दिनै फुङावनो सिखारनानै अर जरायनानै अर हांबाय, आखाइ हांबाय गोजांनाय मोननानै। ओमफ्राय आङो दिनै ब्लग बानायनो ओंखारदों आरोखि ना। दिनै पुरा इन्टारेस्ट लानानै आं ब्लगखौ बानायनो ओंखारदों। फेमिलि ब्लग जागोन दिनैनिया। स' नोंथांमोना नायलांबाय थादो आं दिनै फुंनिफ्रायनो मा खालामा। थ' होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो लोगोफोर। आं दा दसे अर सायगोनसै, ओमफ्राय बाखि नायलांबाय था। माने गाइस जों गामियाव एन्थाब फिथा फानदों जाहैदों आरोखि ना। जोंना आइया आंखौ लायनो थिनदों, दा बेखौ आङो गामियाव लायनो ओंखारबाय, लाना फैसै। ओमफ्राय जोंना आइया मा होनो गाइखेर लायबाय, दिनैसो मोनलोंसिगोन आङो न'नि साहा। आङो फुङावनो बेलेगाव थांबाय थायोमोन नालाय सामफ्रामबो, दिनै एसे फ्रि मोनदों। ओमफ्रायो दा आङो एन्थाब फिथाखौ लानानै फैसै, नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन आङो, नायलांबाय थादो ना मा होनो। एन्थाबखौ लानानै फैबाय आङो 20 थाखानि 8थाल' मोनबाय, 20 थाखानि 8था। दा बेखौ जों जागोन साथाम, आइ, आं, सिस्टार। बाबाया न'आव गैया, मामिलाव हैनो थांदों गारिजों। दा बेनोबो फैबा दोननोसै, सफैयाबा जों जाजोबसै। बेयाना बारा जाखाया बेबायदि बुस्थुखौ। आइया दाबो सफैयाखै जानांगौ, आं सफैग्रोबाय। थ' आङो दा एसे अर सायबावनोसै ना मा होनो। फुङो नों साखौ गेस दंबावो? बेसे बुरजा फुदुंनो साखौ? मानो नांगौ, एसेल' लोंगोन। एन्थाबा ओइनै दिनै आइनि साहा मोनलोंसिगोन, गोबाव जाबायमोन आइनि साहा मोनलोङिया। न'आवनो थायाबा फुङावनो खारोबा। सिखाराखै दाबो सासे। आठथाल' 20 थाखानि। साहा लोंहोबाय, मोननै माबा जाहरबाय, मा होनो सिथाव फ्रि। मेलेम गैयि हय जाग्रा जा एन्थाब। गुरैथार माबा गुसु। जा लोंनांसिगोन। जाया थाब सिखारा मोनजायालै। रोंबाय दखान होनानै जाग्राखै। गोथावालाय एसे गोथावानो। ओंखाम गोथाव संना दोननो हायो, दा बेलेगाव थांनांगौ। थ' गाइस नै आंना खामानिया नैबेनो जाहैबाय। सामफ्रामबो बेखौ सालायाबानो गुन्दै गैया जोंहा। दा आं बेखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो लोगोफोर। चलो। गाइस गारिखौ एसे मोदोमोनसै, नै धुप सावबाय आं जरासे, एसे मोदोमोनसै, आरामसे लाइनाव थाहैनोसै ना मा होनो गाइस। आबा बिस्वकर्मा बिमा लक्ष्मी, दिनै आं मोजाङै मोजां कास्टमारफोर मोनबाय थादों।
गामियाव होनानै बै गारि गोमोआ जाहैबाय जोंनि बाबा बियो बर' बाजाराव माने गाइस जोंनाव अट'आ गंनै दङ बाबा सालायो गंसे दासो आं नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय ओमफ्राय आं सालायो गंसे ओमफ्राय फिरफिलिबो दंबावोमोन फिरफिलिखौ आं सालायोमोन फिरफिलिखौ फानबाय आङो माने एसे प्रब्लेम जादोंमोन बेनिखायनो फानबाय दा अट' सालायथ'यो अट'आबो दंखायोमोन दा आङो दिनै रिजार्भ गैया दा रिजार्भ मोनबा थांगोन ओमफ्राय दा लाइनाव थाहैगोन आङो लाइनाव बेसेबां मोनो नायदोनि दे होमबा नोंथांमोना नायबाय था थ' गाइस जोङो दा नै माबायाव बरथलायाव दंफैयो बाइक सेकेन्ड हेन्ड नायनो फैदों दाम मिलायबा लांगोन 220 पालसारफोर लांगोन आंजों लोगोआव दं नै न' खाथिनि लोगो हेलमेट लाबोखानाय जों नायलाय एक्जरनि जे बाइकखौ मोनबाय लांबाय ओरैसै दे नोंथांमोना नायलांबाय थादो 220 आव नै पालसार गोजा जायखिजाया गंसे लाना थांसै आरोखि ना गाइस जोङो बाइकखौथ' गोबां नायबाय दामफ्रानो मिलाया माथो मोनसेबो डेन्जार बुंखायो सेकेन्ड हेन्ड जि गोसा बुङो ओंखाम उखैलायबाय जोङो नायनोसै दा दाम मिलायबा गंसे लांसै जायखिजाया दे नायलांबाय था नै जोंहा इउनिभार्सेल स्टुडिय'आव फैलायबाय लंपेन्ट गस्ला बायनो ओरैसै हाबहैनोसै माथो केएफसिबो दंलै जानांगोनलै दा केएफसिखौ ने केएफसि दा जागोन जोङो एन्ट्रि खालामसै हेलमेटआ गाबदों हाबबाय जोङो सिङाव बायलाबायनोसै लंपेन्ट गस्ला मा बायनो ओरैजाय सेस एयावनो हाबगोनसै नामा दाम जागोनदां मबाइला बुख्रा गोरिखौ मा नायनो बायनो हायालै दाम गोसाथार जोंनाव फैसा गैया बेवहाय जों ड्रेसफोर बायनांगौबा जोंना न'आ थांगोन आरोखि ना देरा खरसायगा बायनो हाया जोङो 4000 5000 फोरनि बुस्थुफोरखौ जों ओरैनो बेरायनानै थांनाय जासिगोन नायदो गैया जोंनाव बेफोरखौ बायनो हानाय बेरायनोल'सो फैयोलै जों बिदि मलाव बायनो हाया दा खुदै गनानै फैसाथ' गैखाया गेमिंफोर गोजा माथो ओरैजाय मबाइलावसो फैयोमोन नै गेमिंफ्रा औ 15,000नि बिल खालामना फैबाय जों बाहाय ड्रेसफ्रा ओरैसै गांसेबो बायनो हाया फैसा गैया नालाय जोंनाव तेरा कर चले जाएगा याव हाबनांगौबा ने मानसिफ्रा मा गारि मोनलाय बियो मार्सिडिस ना मामोनलाय मार्सिडिस G-Wagon जोंहा माजों फैयो अट' मालायफ्रा कारफोरजों फैयोबा जोंना अट'जों फैयो नै बिल्डिंआ बिराद गोजौ थ' गाइस नायदो जोंना प्लाना आखायाव हेलमेट दङ फैयो गारिया गाखोग्राया अट'सो आखायाव हेलमेट दं खिन्थु बाइक गैया जोंनाव खिन्थु अट'सो ओरैसै नै गाइस जोङो नै सिनेमा हलाव थांसिगोन एबाराव सिनेमा हलाव गेवदो दाबो गेवा 4 नाम्बार फाइनालि हाबबाय जोङो नै लिफ्टआव जोंना 4 फ्ल'राव थांगोन 4 फ्ल'र oh antara oh my god reaction kalau reaction gini oh my god ये क्या हो रहा है oh my ये क्या हो गया ये को यार ऊपर में देखो ऊपर में लगाओ 4 नंबर open the door yeah So guys हमको फूफाट हो गया पूरा का पूरा फूफाट बिना टिकट के हम आ गया था यहाँ पे लेकिन हमको घुसने नहीं दिया Oh my god पहली बार एक्सपीरियंस ओ भाई क्या हो गया क्या हो गया लिपो क्या हो गया ओ भाई
मानसिया गायो तो गाइस आङो नै न'आव दासो सफैबाय एकदमबारे जोबोद मोनालायबाय आरोखि ना आङो बङाइगावफ्रावबो बेरायहैदोंमोन बाइक नायदोंमोन लंपेन्ट गस्ला बायनो होननानै थांदोंमोन बाट आङो मोनसे बुस्थु लाबासो बायनोनो हायाखिसै माथो खालामनो एकदम बिराद दाम गोसा आरोना बेनिखायनो बायनो हायासै स' होमबा दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना माबायदि मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट खालामहरदो होमबा आङो दा बे ब्लगखौ इडिट खालामनानै ओमफ्राय आपल'ड खालामना दोनसै गाबोन फुङाव पाब्लिश खालामसै नोंथांमोना नायदो सब्सक्राइब खालामदो शेयार खालामदो ना मा होनो लोगोफोर स' होमबा गुड नाइट बाय बाय